जादों नामा मटर साइकेला? औ जानो मा जाखोथाय थारानो हरखाब बन्द जादों। स्टार्टखौनो खालामफिननो हाला। बबाव थांनोमोन नोंथां? दिपआव थांनोमोनलै न'आव आंना दिपआवनो। बेवहाय लोगो सासेनाव फैदोंमोन आं। होमबाथ' गोजानाव दं नालाय? दंनाया दंमोन आरो दा मा जागोनथाय? टुल बक्स दं? दंनायालाय दङमोनलै। हरलाय। औ। कारेन्ट बारदोंमोन। अन्नानै नोंनि नामखौ बुंनो नामा आंनो? आंनि मा गोहोम नङा बै खाथियावनो। आंनि नामा दैमालुलै। मालाबा दिपुआव थाङोब्ला आरो लोगो मोनोब्ला आंखौ रावखौ मिथिबाय। जागोन दे। बै दिपुनि बसुमतारी इन्जिनियारिं वार्कशपआ बे जोंहानिनो। बेयाव सोंबानो आंखौ लोगो मोनगोन। जागोन दे। आंनि थाखाय ना खस्थ' जाबायलै। नै बेखौ लाखिदो। हे नोंथां बिदि नङा। आंबो मालाबा बेबायदि खैफोदाव गोग्लैनो हागौ। अब्ला आंनोबोथ' दस्रानो सहायनांगोन। आरो खैफोदाबो दं। बेखौ बे सहाय खालामलायनायाव अनलायनाय एक्सचेन्ज खालामनाय गिदिर खाबु नङा होमबा? नों मालाय सासे लोगोखौ लोगो मोननानै बिराद गोजोनबाय आं। जेबो नङा। बिदिबा थांनोसै दे। जागोन थांदो दे। खरसा जाहाथे उनाव लोगो मोनहैफिनो दे। मोनगोन मोनगोन। थिग दं। प्रेक्टिसखौ खालामबाय थागोन ना नों? खालामगासिनो दं। गुड। खालामो नों। मानि थाखाय मिथिगौ? सुथ्रुखौ बुनो हायाब्लाबो गावनि मोदोमखौ बासायनो थाखाय। मिथिबाय? आरो नोंसो मिथिखायो आंजों बेसेबां सुथ्रु दङ। बेखायनो प्रेक्टिसखौ रेगुलार खालामबाय थाला नों। दाखालि माबायदि ज'मोन? न'आवलाय सोर सोर दं? आफा आरो बिनानाव सासे। आदाखौ आबो फैब्लालाय मोजां। हागौ। दं। रावबो गैलाफा? रावबो गैला माने आदा दङमोन जुदा जाबाय। मा? नों बोराय मानसिया बेनो नङा होमबा? औ फै। फरायनायालाय बेसेबांथ'? आला माला गावनि नामखौ लिरनाय हिसाबै लाइजामफोरखौ फरायजोबनो हायो। जागोन। सानसे बाबु दैमालुआ नोंनि खोथाखौ आं बुंदोंमोन। नाथाय मोनसे खोथा गोदान अरखारफोरनो आं दान बान्थाखौ 500नि बारा होगोन। जागोन। नाथाय नोंनिखौ आं खामानिखौ नायनानै उनाव सानगोन। थानो थाखाय गेरेज सेरावनो न' गंसे दं।
बेयावनो थाजागोन जागोनथ' जागोन बाबु लानानै थांदो गेरेजाव अरखारफोरजों सिनायथि होयो आरो खामानिफोरखौ मोजां खोन्थाना हो गाहाम आंनि आइफोरखौथ' सिनायखाबाय नोङो बे जाबाय बिनानाव दे सोरजिला बे गाहाय सागिरि थाना होगोन थादो दे गथ'खौथ' माथो फरायबायदि नुवा नाय गाननाय जोमनाय आखल आखुफोरखौ नायब्लाथ' बिदि जाथावा माथो थगायबायसो नामा लेबार बादि खामानि मावनांगौखाय मानो थगायनोसै सिबाय एसेफोर फरायनानै जानांगौ जानो हागौ आरो बिलाय थाखा फैसा गैयिनि थाखाय जानो हागौ आच्छा गोहोम नों थाखा फैसानि उसुबिदा जायोब्ला आंखौ बुं मिथिबाय आरो दिनैथ' आं बेयाव थायाब्ला बे गेरेजखौ आरो वर्कशपफोरखौ मोजां खालामनांगोन दै नों जेरैबो जिंगादासो दैमालु आं हागौमानि नाजागोन नोंबो आं थासान्दियाव जेबो जिंगादासै आच्छा गोहोम आंहा बाहेरायाव एसे खामानि दं दै ओइ हेब्ला मा सिं मा नै बे आंनि लोगोआव सिथार दै बेनो खामानिफोरखौ एसे देखायना हो मिथिबाय जागोनथ' आं एसे बावदों दे फै माखौ जिंगासिबाय थाग्रा जाखोब्रा नोंलाय थानो उसुबिदा जादोंब्ला न'फोर भारा लानानै थाबानो जाबायना एसे खाफाल हमनानै जिंगासिबाय थानाय नुयो नामाब्रा नोंलाय आं गोरलै आरो बैसोआ आफामोननि समानफ्रामानो जागोन नामाब्रा नोंनिया बारगोन नोंनि आबौनिजों समान जागोन नंगौआनो खोमालाय नंगौ जोंनि मालिकआ बिराद मोजांलै आदा नंगौ नों माबा मोनलै हेदला दैबारिलाय बाब बिराद मोजां नाम मोनदोंलै नों दे मोजाङै खा लाफाया गालिला बायनाङा खादोंलै बेबारि आइ नै माथो गावसो लाफा खागासिनो नोंसोरलाय फैबायबो आफाया एफा थाव हाथाइनिफ्राय बेबारि आइ मा नोंनिया रादाब हरदों अबेबा मोनसे गेरेजाव खामानि मोनबायनो मोनबायबो एफा थाब थाब माने लेबार बादि खामानिसै नालाय मोनबाय आरो मोनबाय हामबाय दे हामबायथ' आरो जा हक न'खर सालायनायनि मोनसे राहा मोनबाय हामबायलै आदै मोनसे खालामबाय थादो आं न' सिङाव थांनानै गामसा गस्ला गानस्रायहैनि दे लाग मोनगोन नामा बहाय गैयालै गैयालै मा गेरेज बेलाय फालतु गेरेज क्लास गैयाबा फालतु जायो नामाब्रा मा फालतु र' नोंसोर गारियाव फालतु नङा फालतु गेरेज क्लास गैयाबा फालतु जायो बाथ्राखौ मोजां मोनलै मा खालामलाय मा माथो नुवाखै नों रानसै नामालै फैनाय मा जादों नोंसालाय बेवहाय मानो फैदों बेवहाय फालतु दाखायखौ देखनो फैदों सैमाफोर मानो फैदों बेवहाय माबोरै खालाम बारा गोग्गाजों जाया मिथिबाय सैमाफोर मा दानिखौ एसे कलेजाव दोनना फैलाय दानि आं खामानि दं एसे बाहेराव जागोन दे थांसै न' सारिया
Ada. Ma. Kita no se dong. Apa ada di mana saja? Sudah. Oh, Pak. Angge. Deh. No. La. Bisa jadi. Pasti sarana babu. मान मिली बाकी रहा पैसा गया बाकी थाना बाबू आऊँ मैं नहीं मान नहीं जाते थे मान किसने दीजिए हाँ किया पे ये डर डाउन है भाई भाई इधर को हो Somni phakona bidin khani gele nai somang nonga buhuma sarkova tagab sarkova mini haya sarkova tagab sarkova mini haya Nani ani borak kubemiti haya Diuni gumur kau miti soa Nani ani borak kubemiti haya Dirnai thaya rekha rekha jani bekha phala Dirnai thaya rekha rekha jani bekha phala somni phakona Duku nonga, suku nagire, boy berjiu gajanhana. Duku nonga, suku nagire, boy berjiu gajanhana. Ang nagire, jiu gajanhana. Serni babi khani mazam se onai Serni babi khani mazam se onai Somni phakona
बिदिनखानि गेलेनाय समान नङा बुहुमा सोरखौबा सोगाबो सोरखौबा मिनिहोयो सोरखौबा सोगाबो सोरखौबा मिनिहोयो सोरखौबा सोगाबो सोरखौबा मिनिहोयो नोंहामजोनि आखलखौथ' मोजां जानाय नङा होननानै सानखादों आं नाथाय निजोम बाबुआथ' बिदि जानो नाङामोन मा खालामनो बिसिनि अननाय मोनबाय नालाय जानायनि लोंनायनि गेसाव गोफोन खोथाफोरखौ गासैबो सोना होजाजोब्बाय बिसिजों दा बिफा फंबाय बिनानाव गासैबो बावजोब्बाय आंनो साला बावबाय लोंदो खेबसेबाव गोजां जानायनि बेलदां दा मा नोङो मोजां लांदो आंबो थांगासिनो दङ दे आंनोबो खोन्थायाखै खालि मैया खबर ओंखारबो होनबोदों आंखौ लांफाला आरो बिमानासो नोंहालाय मानो जेरावबो थांफानांगौ ओरैनो होननायानोलाय आं गमाबो लांफायालाय नोंखौ थांखाया दे लांफायाबो थांखाया दोन थ' आदै थादो दे मादै दे सुजिला दे गोबाव जाबा हले ओंखाम आन्दायगोन दै